दा नुबायना बै सनि ग्रहफ्रा बै राहु केतुफ्रा माबायदि जोंफोरनि लाइफआव एन्ट्रि मारि फैलायबाय मिथिबायना आं बेफोरनि थाखायनो आं नोंखौ बेयाव थाला होननानै बुंदोंमोन आबा बारहुंखा नों नाथाय बुजिया जोंफोरनियाव बेयाव लाइफआ जोंनिया सेटेल जानो हाया मिथिबायना मोनसे गाज्रि जाबाय थायो आदाजोंथ' नोंसो आदाजोंथ' जाबायानो आरो नोंजों नुफैदोंना नोंहा मायबा जानायबा मा जागौमोन नोंखौ जुदि बुथारफैगौमोन बे मा जागौमोन आं जुदि थानाय नङामोन मा जागौमोन दिनै मा जागौमोन आं गैयामोनबा नोंखौ दिनै सोर बासायगौमोन बे पापिनि आखाइनिफ्राय आं बुनायखायसो नङाबाथ' नोंखौ बेयो बुथारगौमोनानो मायबा नङाबाबो मोनसे खालायगौमोन आबा नों मानो बुजिया थौ पाटनायाव थांनो दाबो सम दङ जोंहा ओजोंनो जोंनि प्रपार्टि बिजनेस दङ बिनि प्रपार्टि बिजनेसफोरखौ जोङो नायहरगोन ना ओजोंनिफ्राय नङाबा फानगोन मायबा मोनसे खालायगोन ना लामा दिहुनगोन आबा थाला बेयाव पाटनायाव थौदो मानो नों बुजिया आबा बे पापिफोरा जोंफोरखौ सानसेयाव थानो होनाय नङा नों मानो बुजियाखै मोजां मानसि नङा बिसोरो नुदोंना माबायदि नोंखौ बुफैदों खैथायासैबो मा जादों मा मादों गोसोबायदि बुबाय गोसोबायदि ओंखारलांबाय नुदोंना आयै आं खायर नङा आं गिसुला नङा सोरखौबा गिनानै आंनि लाइफखौ बरबाद खालायनानै आं गोसो गैयाबाबो आं पाटनायाव थांनो आबा बारहुंखा नों मानो बुजिया नोंना लाइफआ पाटनायाव मानो बरबाद जानो मोजांसो जों नाथाय आं थार बुंनो थांब्ला आं मालाय हारि मानसिफोरनि गेजेराव थानो गोसो गैया आं आंनि गावनि हारिनिनो मानसि आं बे क'क्राझारावनो थानो आं बेयावनो थानो गोसो आं बे पाटनायाव थांनानै हिन्दिवाला मायबा माला बेफोरजों आं बेफोरखौ रायलायनानै बेफोरजों आं मानसिखौ मुगैनो मोना मानसिखौ माबानो मोना नाथाय आं पाटनायाव थांनानै आङो थानो गोसो गैया आङो मालाय मानसिफोरनि गेजेराव आं गावनिनो हारिनि मानसिनि गेजेराव आं गावनि जायगायावनो थानो गोसो दङ आबा नोंखौ गावनि हारिया जाहोआ जाहोनाय जायै खोथा गैया आयै आं जायखिजाया पाटनायाव थानो गोसो गैया आं बे जायगाखौ आं गावनि जायगा मोना आं बेयावसो आं जानो हागौ आङो रावबो खुरमा गैया रावबो बाहागि गैया रावबो आंनि गावनि असे मानसि गैया नाथाय आं बे जायगाखौनो आं गावनि होननानै सानो आं पाटनायाव थांनो गोसो गैया आरो बे खोथाखौहाय नों बावगारदों खनले बे खोथाखौनो बुंबाय थानाङा आंखौ पाटनायाव थांनो होमबा नों बुं पाटनायाव थाङोब्ला होमबा दिल्लीयाव थाङो मुम्बाइआव थाङो अबाव थाङो नों बुं आयै आं बुंदोंना आं जेरावबो थाङा आं जोंफोरनि मानसिफोरनि गेजेरावनो आं बेयावनो थागोन नोंहा सोरजोंफोर दङ असे होननानै जोंहा रावबो गैया जाय दङमोन नों जायखौ असे होननानै सानदों बेबो नोंखौ बुथारनोसो फैदों नुबायना बे जोंफोरनि असे मानसि नङा बाबा नों मानो बुजिया आयै आंखौ सोरबा असे साना बेयो गावसिनि खोथा नाथाय आं बेयाव थाना मोजां मोनो आं बेयाव थागोन उन्दैनिफ्रायनो नोङो जोंफोरखौ पाटनायाव लाखिदों गोसो गैयाबाबो जों थादोंमोन नाथाय दा आं ओजों थांनो हाला आं ओजों थांब्ला आङो हां लानो हायि बायदि मोनो बैफोर जायगायाव बेयावसो मोजां मोनो आङो फ्रेस थाया आं बेफोरबायदि जायगाफोराव आं थैजासिम बर' हारिनि गेजेरावनो थागोन आं जोंफोरनि मानसिनि गेजेरावनो थागोन बारहुंखा आबा नों मानो बुजियाखै खोथाखौ माथि जाबावगोन आंनानो खाफाल गाज्रि थैजासिम आंखौ लाइफआव सुखुआव थानो होला बे पापि नखरसेया रानबायना रानाखै रानिनि हिस्लिया एसे रानबाय दे सान्दुंआनो नांनो नागिरा गोजां बोथोर जाबायना बे रानिनियाबो सोरबा बिमामोन सोर बिमायाबा बेबायदि खालामखौ हालाय सिलायनो आं गावनो मावरियाखै आंसो बेफोरखौ मोनबाय थायो माने आंसो बुजियो बेफोर खोथाखौ माबायदि जायो आरो माबायदि मोनो गावखौ मावरिया होननानै बुंब्ला आं मिथिजोबहाला आरो रनियादि माबायदि फेदेरनो नागिरदों बेखौ रनियाबो न'आव मानो थाङा बेखौबो खिन्थाला बेफोरबायदि एसेबां धोनि न'खरनि मानसि जानानै खानाबो जाना बेबायदि थादों बियो आरो बिनि सायाव बे आयराखि रानिया सनाया बेखौ माबायदि खालायनो नागिरदों मा खालायनो नागिरदों हमस्र'नो हालाखै दा आंबो थांनांगौमोन बे जायगानिफ्राय ओरैनो नङि खोथायावनो आङो बदनाम जानांदों आरो जुदि सोरबा मोनथिनांगौ जायो आं रनिजों लोगोसे बेबायदि न'आव थायो होननानै आं आरो बांसिन बदनाम जागोन ओरैनोबाबो आंनि केरेक्टाराव दाग नांखाबाय आंनि आखलाव सुबाबो सुख'हायै दाग नांबाय नङा आं बेबायदि रनिजों थानो हानाय नङा आं माबारैनो थांनांगोन बे जायगानिफ्राय आं दोनैनो थांगौमोन नाथाय बे रानिनि मोखांखौ नायनानैसो आङो माबोरैबा मोननानै थाङाखै हाबिला नामा औ रनि नैबे रानिनि हिस्ट्रिखौ लांनो फैदोंमोन आङो रानाखै मोजाङै हाबिला आं सानदों नोंनाथ' दा प्रुफआबो फैबाय नोंथ' जादायनि थाखाय नङि दायखौनो नोंखौ नंगौ होननानै होखारहरदोंमोन आदाया
दाथ' बिनि प्रुफबो दङ, नोंनाव रिपर्टबो दङ, माबो दङ। आंनिबा नोङो न'आव थांदो। न' मा न'? सोरनि न'? आंहा रावबो गैया, आंहा जेबो न' गैया रनि। आं मावरियानो थैलांगोन। मानो बिदि बुङो नोङो हाबिला? मानो रावबो गैया? जोंफोर दंना। आरो बे गोरोन्थिनि थाखाय जाफ्लांदोंमोन, बेखौ दा नोङो गोरोन्थि जाफ्लांदों होननानै आदा गुदालखौ निमाहा होनानै प्लिज थांफिनदो नोङो। आं मिन्थिगौ आदा गुथाला सासे मोजां मानसि, नाथाय बेहा गोरोन्थि जाफ्लांबाय। नोङो निमाहा होना प्लिज थांफिन। नों अबाव थांनो? नों बुंनाय, नोङो सिख्ला मानसि, नों मावरिया बेबायदि बुंनानैनो गोसोखौनो गाज्रि खालायना लायो। नों आगोल मावरियामोन, दाथ' मावरिया नङा, एसेबां मानसि दङ। गोरोन्थि जादोंमोन होननानै आदा गुथालखौ नोङो निमाहा हो। थांफिन नों सिख्ला मानसि अबाव थांनो नागिरदों आलाय सिलाय? बे दुनियाया, बे बुहुमा एसेबां मोजां नङाथ', एसेबां इजि नङा। नों सिख्ला मानसि अबाव थांगोन, मा मावगोन, मा जागोन? बे दुनियाया मोजां नङा, नोंखौ बयबो गाज्रि नोजोरजों नायगोन। प्लिज, आं नोंनि मोजांखौ साननानैसो बुंदों। नों न'आव थांफिनदो। रनि, नों आंनि खोथाखौ दा सान। आं मिन्थिगौ आं सिख्ला, नाथाय आं खोमजोर नङा। आं जानो हागौ आंहा सोलोंथाइ गैया, फरायाखै, नाथाय आं गिनानै फावसायना थाग्रा सिख्ला नङा। बेखौ बुङाखैले आङो, गिनानै फावसायना थाग्रा होनना बुङाखै। नाथाय आं नोंनि मोजांनि साननानैसो बुंदों। नों आंनि मोजांखौ दा सान रनि। जानांगौआ जाखागोन। आरो बै न'आव आङो थांफिनला। आंहा फोथायनाय गैला गुथालनि सायाव। आंखौ बेबायदि खालायनो हादों बियो, आरो माब्लाबा माबा मोनसे जाबोब्ला आरो आंखौनो गोरोन्थि सानबावगोन। आंनि गोसोआ बायदों। आं बावगारनो हायाखै। आरो नों आंनि खोथाखौसो मानो बुंबाय थादों? नों नोंनिखौ बुं। नोंहा मा जादों? नों न'आव मानो गैया? बारहुंखाया अबाव? मादैया अबाव? नों बेयाव मानो थाफैदों? नों बेबायदि? नोंनिखौ बुंग्रोनाय, नोङो मा जादों? नों गिबियाव नोंखौ नायग्रो, बिनि उनाव आंनि खोथाखौ सान। मा जाखो? मानो सिरि थाखो? बुंनाय, नों न'आव मानो थाखै? रनि बुंनाय। दा गावनि गोसोनायखाय जेबोखौनो बुंला। माबायदि बे सोलिनो नागिरदों बेयो, आं हमस्लाबनो हाला। आबै लैथो, एसेबो खबर मोनाखै? आबै हाबिलानि नोंनि लोगोफोरखौ फन खालामनाया मा बुंखो बिसोरो? नुवाखैनो रावबो? गैया, थाङाखैनो बिसिनियाव, नुवाखैनो। बेनिफ्राय बे आब'खौ अख्रांमोननि गामियाव नोंनाव माथो सोरबा सिख्लानि नाम्बार दङ होनना बुंनाया मा बुंखो बियो? दहाय फन खालायगोन होननाया फन खालायदों? ओजों थांदों खोमा? खालायना खालायाखै? सोंहरबावलाय खेबसे आबै। गैया आबै, सोंहरखांबाय आङो बिनावबो। अबा थांखो? आंनिबा बिसोर आरो रावबोथ' आलासिबो गैबा। नै बिहामजो बिमाय लानाव थाङो नामा एसे रायलायहैनो? बिमायजों खिसानि मायबा मोनथिगौआनो बिमायालाय मोनथिबा गावनो खोन्थाफैखागौ बियो। फैखायो माथो, जोंहा बिफादोंबो लोगोआनो। माबा मोनसे मोनथिब्ला खिन्थाखागोन बियो। औ, मामाया मोनथिब्ला खिन्थाखागोन ना। बियो जोंफोर सिनायनाय, न'खरजों सिनायनाय बेबायदि आलासि उलासिनाव थाङाखै दे बियो। अबा थांखो दा बिसो मोनथिसिगौ। जायखिजाया बेफोरबायदि सिनाखि आलासि खुरमा बुस्थुफोरनाव थाखै बियो। इसोर, आबै हाबिला अबाव थांखो नोङो? बेसेदि जाल्ला जाबावगोन आरो माबा जानो बाखि दंबावो आरो। आंहासो हांफोरा गोलाव जासोबाय। हां लानो हायाबो मोनलाय लांबाय। दबनो थैनासो थांसिगोन खोमा आंबो लासैनो, बिसोरनि टेनसनावनो। थौ, नों एसेबां सानबाय थानाङा दे। माबा मोनसे जागोन ना। नोंहा मानो एसेबां सानबाय थाखो? थौ बिसिनायाव थौ। दहायनिफ्रायनो हांथोन जाबाय थादों मानसिया। थौ, एसे उन्दुना थाहै थौ। औ आइ, थांनाय, एसे उन्दुना थाहै। थांनाय बांद्राय सानबाय थानाङा आरो। दा नोंबो आरो बांसिन जाजानो लुबैदों। दा नोङो ओरैनो बेफोर जागासिनो, नोंहाबो सानै हांथोन जालायबाय आरो मायबा मोनसे जाबोला बेबो मोनसे प्रब्लेम जालायगोन। अबे मोनसेखौ मा लाख'नो सानख'नोसो जालायगोन दा। थां आइ थां। सानबाय थानांला, थां। एसे उन्दुना थाहैनो। थांनाय। थां, जाबाय लाना थां। बिनि बिसिनाव लाना थां। बेखौनो सानबाय थागोन दा बियो, गसं गोलैलांगोन। थांगोन र', थांगोन। बिसिनायाव थांब्लाबो सान्थि गैया। थां आबै। दा बेबायदि सानबाय थानानै मा जानो आबा? दा खाफाल अननानै मा जानो? नोंथ' गोरोन्थिखौ मावबायानो साना हवा। दा नों थाबैनो गोरोन्थिखौ सुद्रायनो नाजादो। माबोरै जेसेबां थाब हागौ बिहामजोखौ हाबिलाखौ माबोरै नागिरना लाबोदो नोङो। बाबा, आं साना हवा एसेबां गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय बाबा। आं मा खालायनो दा बाबा?
हाबिलाखौ आं अबाव नागिरना मोनो बाबा अबाव थांदोंबा बियो आं बिखौ एसेबां गाज्रि रायदों बिखौ अपमान खालायनानै अत्याचार खालायनानै आं न'निफ्राय ओंखारलां होननानै होखारहरदों आं मा खुगाजों माबोरै आं बिखौ लाबोनो बाबा दा नों गोरोन्थिखौथ' मावबाय उफायथ' गैला मावनायखौथ' मावबायानो दा नों निमाहा बिनांगोन बाबा आंखौ निमाहा होगोन ना हाबिलाया औ होगोन मानो होआ आं मा खालायनो आं साननानै मोनाखै आं दा हाबिलाखौ अबाव नागिरना मोनगोन बाबा बिबा अबाव थांखो अबावबा दंहैयो आरो आं बेफोरबायदि खालायनायनि उनाव आंखौ दि हाबिलाया निमाहा होगोन आंनो फाग्ला सरनांनाय आंनो पापि आंनो फाग्ला एक्चुअलि आंनो फाग्ला आं जुदि मोजां जानांगौ आं जुदि मोजां मानसि जागौमोन आं हाबिलाजों बेबायदि खालायनाय नङामोन आंनो आखल गाज्रिया आंनो आसोला आं गावनो गाज्रि आंहा गावनो फोथायनाय गैया मोजां मोननायनि सायाव आरो आंनो मालायखौ दाय होनो फैयो एक्चुअलि आंनो आसोल गाज्रिया हाबिलाया नङा आंनो पापि हाबिलायाथ' सैथोआवनो दंमोन आंनो मोजाङै सोलिबाय थानाय हाबा जागोनखौ हाबाबो जासिगोनबो बे समखौ आंनो आंनि लाइफखौ बरबाद धंस खालायजोब्बाय दा जाबाय बेफोरखौ बावगारदो माबोरै हाबिलाखौ नागिरनानै लाबोदो बिखौ अबेबा गोजानाव थांनायनि सिगांनो मानसिखौ थाबनो नागिरना लाबो बाबा नोंनो बुंनाय बाबा आंखौ हाबिलाया निमाहा होगोन ना बाबा आंखौ जुदि हाबिलाया निमाहा होआ आरो जुदि हाबिलाखौ जुदि नागिरनानै मोना आं बे जिउआव बे संसाराव अराय सम थैजासिम आं फस्थायनांगोन आं फस्थायनांगोन बाबा आं बे दायखौ लानानै माबायदि थांनानै थागोन जुदि आं हाबिलाखौ नागिरनानै मोना अराय समनि थाखायथ' आं जुदि हाबिलाखौ नागिरना मोना अराय समनि थाखायथ' हाबिलाया आंखौ गोरोन्थि साननानै आंखौ गाज्रि सानना आं गाज्रि मावदों बिदों माने थेवबो बेथ' आंखौ खुनुदिन निमाहा होनाय नङा मा जागोन जुदि आं बेखौ लोगोखौनो मोना मा जागोन आं जुदि बेखौ लोगोखौनो मोना मा जागोन आं सानै फाग्ला जासिगोन बाबा आं फाग्ला जासिगोन बाबा आबा गुथाल नों जेसेबांनो सानो एसेबांनो नोंनि गोसोआव गोबां खोथा फैगोन टेनसन होगोन नोंखौ जानायखौथ' जों सोलायफिननोबो हाला गोबां गाज्रि जालांबाय दा खालि इसोरा मोजां लामा देखायथों मोजां राहा देखायथों जोंफोरनो हाबिलाया जाहाथे गोजानाव थाखै नागिरनानै मोनो थौ थांसै थौ बाबा आं न'आव थांनो गोसो गैला बाबा आं मा होनना न'आव थांनो बाबा नों न'आव थांनांगोन न'आव थाङाबालाय माथो खालायनो आं माबायदि न'आव थांनो बाबा मा होननानै आं मोखां देखायगोन मानसिफोरनो आं हाबिलाखौ एसेबां साजा गैयै खोथायावनो गोरोन्थियावनो आं बिखौ साजा होबाय बेबायदि होगारहरबाय आं मा होनना न'आव थांबावनो बाबा हाबिला गैयाब्ला बे न'आव थानोनो हानाय नङा आं बाबा आं बुंदोंना एसे फोथायनाय लाखि एसे धैर्य लाखि गोरोन्थिखौ मावदों नों साजाखौबो मोनगोनानो नों दा एसे सहायनांगोनानो नों गोरोन्थिखौ मावदों जाहाथे नोङो बिनि खस्थ'खौबो बिनि मोदैखौबो बिनि दुखुखौबो नों सहायनो हानांगोन बेबायदि जनानै गाबनाय माने सम बरबाद खालायनाय थौ मा खालायथौ माबारैथौ हाबिलाखौ नागिरनो गोसो गैला नामा नोङो दङ बाबा मानो गैया थौ नागिरगोन आं हाबिलाखौ सानसे खालायना सान हर मोनसे खालायगोन आं थेवबो आं हाबिलाखौ नागिरनानै दिहुनथारगोन औ फै नों आंनि लाइफखौ धंस खालायजोब्बाय बरबाद खालायजोब्बाय गथ' मेगन बेलाव नायबाय थादों बेयाव सालि मानोबा जोनोम मोननाय आंनि साननाय हनायफ्रा दै बाना जानानै बोहैलांजोब्बाय रुवाथि जाना थाबाय आङो नोंनि थाखाय रुवाथि मानसिखौनो हासुदैसो मोनोग्रा जाबाय आंखौ आगोल सिख्ला समायना मोदोमोमोन गलाप बिबार दा हासुदैसो मोदोमो नङा मोनामो बिबारासो मोदोमो खि आरो हासुदैया मोदोमा मिथिबाय नोंनि खिया जेराव नांलायो आंनाव आरो हासुदैयाबो जेराव नांलायो सालि बरबाद जाबाय आरो नोंनि थाखाय बरबाद लाइफ इज धंस माथि खालायनो गोसोबायदि जानो मोनला गोसोबायदि देलायनो मोनला फेसवास फेसपेकखौनो लानो हाला आरो पार्लारावबो थांनोनो मोनला पेडिक्युर मेडिक्युर बेफोरखौबो खालायनो हाला खानायखौबो स्पा खालायनांगौमोन समखौनो मोनला रुवाथि नागिरनायावनो रुवाथिखौनो मोनला आंसो रुवाथि जानानै थानांबाय बेबायदि आंनि लाइफखौ धंस खालायनो होआ आङो नोंखौ मिथिबाय र' नोंखौ माबा बेबस्थासो लासिगोन नोंखौ आङो बेबस्था लामासिगोन आं नोंखौ बे गोरलै गथ'खौथ' जेबो खालायनोबो हाया जेनेबा माबा बिनि गाज्रिखौथ' खालायबाबोथ' पाप नांजानो गियो आङो जेनेबा आं बिजों माने आंनि मोजां गाज्रि माने मा बुङो बिखौ
बिनिबो मोजां आंनिबो मोजां बिखौ साननांगोन। दा बिनिबो मोजां आंनिबो मोजां माबोरै साननो माबोरै जानो मा खालायबा जागोन। आंनिबा बिखौ आङो आंनिफ्राय गोजान खालायनांगोन। बे न'निफ्रायनो आं बिखौ गोजान खालायनांसिगोन आरो ओरैबायदि गोजानाव हरनांगोन बिखौ माने ओरैबायदि कास्टमार नागिरनांगोन आं बिनो जाहाथे बिखौ आरामैनो फियो जाहाथे बिखौ हानि पहचाया जेनेबा हानि खालाया आरो बिखौ बुथारा अबेबा गाज्रि माबायाव खालाया लामायाव गारा माने जायखिजाया बे गथ'खौ लांनानै जाहाथे सोरबा खांहैयो। आंनिबा आङो फेमिलि मोनसे नागिरनांगोन बिखौ फेमिलि जायहा गथ' गथाय गैया नङाबा अनाथ आश्रमावबो हैजायो बिखौ। अनाथ आश्रमाबोथ' मोनजायो मोनलोङो जानाय लोंनाय मोनो फरायनो मोनो गाननाय जोमनाय गासैखौबो मोनखायोना। अनाथ आश्रमावबो बियो आलाय सिलाय जानाय नङा नांगौ बायदि मोनखागोन थानो मोनखागोन फरायनो मोनगोन सोलोंथाइ मोनगोन आरो मा नांबावगौ। बे सोरबा फिगौमोन बिखौ फिब्लाबो फिनो हरजायो नाथाय सोरबा फिगोन दा माबोरै मोनथिनो बिनि स्लाय अनाथ आश्रमाव हरनायानो हामगोन नामा। नाथाय अनाथ आश्रमावबो मा होननानै हैनो सोरबा मानसि नागिरनांसिगोन आं दालाल टाइपनि मानसि एसे फैसा जाहोनानै माबा माबि घटनाफोरखौ माने मोनसे स्ट'रि बानायनानै बे गथ'खौ अनाथ आश्रमाव हैनो थिननोसै बेनिफ्राय बे दालाल गिजिनि मानसिनो फैसा होनानै बे गथ'खौ आंनि लाइफनिफ्राय गोजान खालायनोसै नङाब्ला आंनि लाइफआ चपट जाजोब्बाय बरबाद जाजोब्बाय। आं बुरै नामा आं बुरै आं सासे सिख्ला आंना बैसोआनो जायाखै बुरै बायदि थानांगौ जादों। बे गथ'नि थाखाय लाइफआ जेबो मोजाङै जाजोबदों आंहा। नोंनि थाखाय खानजङा अबाव बेखौ नागिरनो मोनला आङो नोंनि थाखाय खानायखौनो खानो मोनाखै आं मिथिबाय। खोब नोंनि बिब'आ फिसिनला बिग्रा नोंनि बिब'आ नोंखौ नायग्रा नोंनि बिब' गैयानो माथो फुंनिफ्राय एग्जामसो हैनो थांदों। आंसो नायनांदों नायाबाबो जाया नोंखौ आङो अनाथ आश्रमाव हरखासिगोन नङाब्ला फिनो हरसिगोन सोरनोबा मिथिबाय। जेसेबां नायनो लाखा आंखौ मोनलादों आंखौ नायनो गथ' आरो नों आंनि फिसा नंखायाबो।